राजखान्थि पलिटिक्स होनोब्ला सासेया सासेखौ हाब्रु सारलायनानै दान्थेलायनाय सासेया गुबुन सासेनि बाथ्रा सोंखारिलायनायखौनो जों नुबोगासिनो। अदेबानि बे इन्टारनेशनेल पलिटिक्सआनो होन बा नेशनेल रिजनेल पलिटिक्सआनो होन आरो जोंनि बिटिआरनि पलिटिक्सआथ' बयनिख्रुइ आरो जुदासिनबाव। बिटिआर राजखान्थि होनोब्लाथ' मिन्थिखायो जाम्बा दालाल दावखा आरो बायदि बायदि। जेरैबायदि दाउ खौवा गाबफैयोब्ला बैसागु गोदान बोथोरा सफैनायखौ जों उदिस मोनो, खोमसि जोमै साग्लोबब्ला बारहुंखा अखा फैगोनखौ हमदां हायो, थिग बिदिनो राजखान्थिगिरिफोरनि सानफ्रोमबो निउज पर्टेल ससियेल मिडियाफोराव खावब्ला सिब्ला नुजानानै सासेया सासेखौ सोंखारिना जाम्बा दावखा दालाल होनदोंब्ला मोनथिखा जे माबा नङा माबा इलेक्सन सफैगासिनो, जायनि जाहोनाव माखासे गिदिर गिदिर राजखान्थिगिरि लिडारफोरा गावसोरनि अस्त्र शस्त्रफोरखौ रेडि खालामनानै दोनगासिनो। नाथाय जोंनि आइ आफाद आबाजैमोना सानदों जोंनि दुखुथियाहाय इलेक्सन खालामजानाय समाव जोंखौ जोंनि दैदेनगिरिफोरा खबर लादों, आंखालनि समाव जोंनि जानानै फंनैसो खोथा बुंफैदों, बेनि थाखाय जोंनि दुखुथिया आइ आफामोना गोथार गोसोजों बिसोरखौ फुजिदों मान बावदों। नाथाय बिथांमोना मोनथिया बिसोरनि आन्दोनि पलिसिखौ। मानोना बै एखे मानसिफोरानो जेब्ला पावाराव थायो बे दुखुथिया समाजनि गोजानाव थानो नाजायो आरो पावार गैयाब्ला समाजनि खाथियाव साफिनो नाजायो। बेखायनो राजखान्थिगिरिफोरखौ धुमकेतुजों रुजुनो नागिरो एखनब्ला मानसिफोरा। बर'फोरनि पलिटिकेल पार्टी होनोब्ला जोंनि आंगोनिबा आंगो बिपिएफ आरो इउपिपिएल बे मोननैयानोल'। बिपिएफआव आंनि आदाया दैदेनगिरि आरो इउपिपिएलआव आंनि आब'आ गाहाय दैदेनगिरि। नायल' जायल' अना खानानो। बाथ्रायाव दं, फख्रि गंसेयाव थानाय गिदिर गिदिर हारिनि नाफोरा फिसा फिसा हारिनि नाखौ होसो होसो सानफा एफा जानानै फोजोबस्राङो। थिग बेबायदिनो बर' हारिनि जाथोनै ना फिसाफोरखौ बबेबा मोनसे गिदिर जातनि नाया सानफा माफा जालांजोबगासिनो। बेसेराफोरा मन' जाजोबनो बांद्राय सम गैला, जायनि जाहोनाव गावनि पावार गावनि थांखिखौ दोनथ'नानैब्लाबो जेन थेन हां लानानै थांना थानायनि राहाल' नागिरदों। जायनि जाहोनाव न'खरनि सोरबाया थैयाथों मानो, हारिया अलखद लामायाव गोलैयाथोंआनो मानो, जोंनि गादिया जोरनांगौ, जों पावारखौ बाहायनो मोननांगौ। बेनि थाखायनो बेसेराफोरा इलेक्सन बोथोर सफैनायनि थाखाय बयबो जानजिखादों। सोरबाया दुखुथिया बर' बिमानि आथिं हमहैदों, सोरबाफोरा गिदिर गिदिर लिडारफोरनो गय फाथै होनानै फुंनि मोनानि फुजिनांदों। बुंनो थाङोब्ला जोंनि बर' हारिनि राजखान्थि दोलोनि अबस्थाया बांग्रिं मावनायजों न' खुन्थिया होरलां होरथां मावनायनि अबस्था। दासान्दि मेब्ला नेवलाय गान्जा नाब्ले हंले गायदेमोनाबो दाम दरा बांदों। मानोना बेबो लिंदों बैहाबो लिंदों गोदोनायाव सोरनि मालाखौ सोजानो। मा जानो मा लोंनो, जाब्लाबो जाख' हाया लोंब्लाबो लोंख' हाया। थांनाय 3 बोसोराव रावबो उदिस लाफेरा दालाय मानोथो बयबो बरायफैदों। जेरै हागौ माला सोजादों मेब्ला नेवलाय गायदेमोना। इलेक्सन बोथोराव माला सोजानाया फेशन सोखाब्ला। दानिया मेब्ला नेवलाय गान्जा नाब्ले हंलेमोननि दायित्वआ बांबाय। पार्टिनि माला सोजाबाय जेब्ला दायित्वआ लाखानांगोन। मेब्ला नेवलाय गान्जा मोना हाल खदालाव बांद्राय गोसो गैया जालांबाय। पार्टिनि माला सोजाबाय जेब्ला जाखागोन। नाब्ले हंले मोनाबो हिसानसालि आगर एरनायाव गोसो गैया जालांबाय। सानफ्रोमबो मिथिं गायै जौगानाय थाखा फैसानि सिमां दिन्थिबाय जेब्ला गावनि असे खामानिखौ बानाया फैखागोन। रोंबा दारों हारसाफोरखौथ' हाया, बर'फोरखौनो। मालाय गामिनिखौथ' हाया, गावनि असे गामिनि आबै आबौ मादै आनै मोनखौ जेरै हागौ एरै बुरखायनानै पार्टी मिथिङाव जर जुलुमै लेंलांदों आरो बुंदों जोंनि पार्टिया देरहायोब्ला सरखारि न' गंसे बिनानै होगोन, जोंनि पार्टिया देरहायोब्ला नोंनि फिसालानि थाखै साखरि मोनसे बिनानै होगोन बायदि बायदि। ओंखायनो आनै मादै आबै आबौमोना DI गारियाव गाखोनानै भाद्र आसिनि ब्रां ब्रां दुंनाय सान्दुङाव ना गोरान फोरानजानाय बायदि राननानैब्लाबो मिथिं खोनासंदों। बुजिमोन लागि बुजिदामोन, खोनासंनो गोसो जा लागि गोसो दाजा। सायनासालियाव मानसिनि खर' साननायाव हिसाब ओंखारब्लानो जाबाय। बेराफारसेथिं माखासे पलिटिकेल लिडारफ्रा गावखौ साबसिन दैदेनगिरि साबसिन बिजाथि महरै फसंनो एबा दिन्थिनो नारा नाथा नाजागासिनो। गांनाय गैया उखैनाय गैया जेराव हायो बेयावनो मिथिं लालाबायदों। ससियेल मिडिया इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जायखौनो बेखौनो बखिलाबायदों, डिबेट खालामदों जाहाथे समाजा बिखौ साबसिन रोंसिन दैदेनगिरि सायख'यो आरो इलेक्सन गेलेनो टिकेट मोननायाव गोरलै जायो। ओजों सानैसो फलान आखुनि सुबुंफोरा जेरै मेरै खाबुखौ नागिरलागासिनो। जाय पार्टिया देरहाथावना बे पार्टिनि दैदेनगिरिफोरनि खिबु
जाहाथे मोजां खाबुफोर मोनलाबायो खोमा। नाथाय गामि गोथौआव रायजो जाबोनाय आइ आफा आदै मादै मोनालाय इलेक्सन पार्टीनि मिथिं दावथिं गिदिंनायनि समबो गैया, पार्टीनि बाथ्राबो जेबो बुजि मोना। बोथोरा मोजांब्लानो आबादा मोजां जागोन आरो बिसोरहा बेयावनो सान्थि। नाथाय बै मेब्ला नेवलाय नाब्ले हंले गायदे मोनासो गामिनि गेजेराव राजखान्थिनि बारहावाखौ बांद्राय बुजिया सोमजिया सोदेरना होनानै गामियाव साहाफारा खोलाफारा सानजाफारा सोनाबफारा बोखावजोबनानै होबाय। आदै मादै मोनासो दुब्लिनि सावरि बादालियाव सानजाफारा साहाफारा आलादा आलादा सावरि बादालि जानाय जाबाय। बिसोरलाय दैदेनगिरिफोरनि बाथ्राफोरखौलाय बहा हमदां हानो। मालाय बिसोरना खुगायाव मोनसे उदैयाव मोनसे, सानाव मोनसे हराव मोनसे। बे पार्टिया जेनब्ला बै गुबुन पार्टिजों ब्लक थांनायनिबो हुदा दं जोंनि दैदेनगिरिफ्रा। नाथाय गामि गफाफोरनिफ्रासो इलेक्सन जोबनायनि माखासे सम बारलांब्लाबो सासेया सासेखौ रायदावज्लाया। ओंखायनो बर'फोरनि माखासे सान्थौगिरि समाज सिबियारि धोरोमगुरुफोरा बुंनो नागिरो, राजखान्थिखौ आखाइ मुथायाव ला, बेयो दिनै दं गाबोन गैया। नाथाय राव हारिमु समाज आसार खान्थिखौ बयबो गोरबोआव बोनथुमनानै दोन, बेयो अरायनि थाखाय सैथो आरो थार। जोंनि बर'फोरनि राजखान्थिया दावखा दालाल जाम्बा बेजोंनो जागायो बेजोंनो जोबनो नागिरो। गामि गफायाव थानाय आइ आफामोनखौ दलिं हाउस अरुण'दय स्किम किसान क्रेडिट कार्डनि लब दिन्थिनानै गावखौ देरहालांनायनि सिमां रनसायो। नाथाय देरहालांनायनि उनाव आइ आफामोननि दुखु सुखुनि खबरखौसो लानो सम सोलाबा जोंनि दैदेनगिरिमोना। ओंखायनो जोंनि समाजनि सानसुमै आइ आफामोन, जोंनि गोख्रों लाइमोनफोरनि सिम मोनसे गुरै खावलायनाय, जोंनि समाजा जुदि मोजाङै दावगानांगौब्ला, जोंनि हारिया जुदि मोनसे गेरेमसा महर मोननांगौब्ला, जोंनि दैदेनगिरिफ्रा माबायदि जानांगौ, जोंनि साफ्रोमनिबो मावनांगौआ माबायदि जानांगौ, बेनि बागै नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हर, जाहाथे आं नोंथांमोननि कमेन्टजों आरोबाव लिरबिदां लिरनो आं थुलुंगानाय मोनो। बेजों लोगोसेनो आं नोंथांमोननि सेराव गुरै आर'ज खालामनाय थाबाय आरो निमाहा बिनाय थाबाय, जाहाथे बे लिरबिदाङाव सोरनिबा गोसोखौ दुखु दाहा होदोंब्ला बेनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय आरो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ जाहाथे निमाहा होगोन बेनि थाखायनो आं नोंथांफोरनि सेराव फिन खेबसेबाव निमाहा बिबाय आरो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।